कुलुम्बाई दिनेनी गाहाई खोरा फर्जो लगो से अंग फैसाली नंथानमन बाइखोबोए आय उत्वुब से निलाव बाइखोबो बराइनाई जाबाई गाहाई मंत्री नी देदेन नायाव नया कैबिनेट मेल लदोनमन बेई निलाव बिथा गबा थिरांथा फरलायो बिनी गेजेराव दाम आसामनी देबाना नी थखाई नई जो नजी ने कोटी रानी स्किम बीटीसी नी सिफारे दिफुटी सिफ नौ राजोनी कैबिनेट नी समान गहो एबा मर्यादा हनो थखाई थिरांथा मिसन वसुंधरा नी गेजेरजो गामी उनसोलनी मरान मतकारो ट्राइबल सुबुन फोरा बिजी बिघा सिम्हानी मोन्थाई होनाइनी थिरांथा आरे मनफ्रोम्बो राहग मेला खुनगिरी न नेजी बारजा रानी नी अनसुनथाई होनाइनी थिरांथा फोर बादिको मेयानी कैबिनेट मेला थिरांथा लायो मथाउरी निर्माण होबो आरो 17.72 किलोमीटर प्रो सिल्टेशनर काम करा होबो मेघालय नी सिलमाव साबा बांग्लादेशी नगोरारी हमन्नो मोंदे रादाब सूलुंगा फरमाइनाई बादिबला बिसोर श्रीनगर निफ्राय सिलम जानाने बांग्लादेश सिम कॉन्फिनो लानाया वनो बिसरखा रायजनी पुलिस हांजाया हमनो मनो गाहाई मंत्री नरेंद्र मोदी बिथा मुंबई नी मोनसे मेलाव बाहागो लानाने ने लाख नेजी रोजा कोटिरानी गोबा स्किम फर बेखेगो जुबिंग गार्ग बुथार नाइनी दायाव हमजानाई सा बाद देनी गिर फरनी साजाखो जिब्रुई सांसिम बाराइना होबाव बाई सियाम कानू महंता सिद्धार्थ शर्मा जम लगो से गासे साबा संदेल गना दाइनी गिरी जायफ्रा पुलिस जम हमजा दोनमन बिसोरनी नाइबिजर नाइखो आरोबाव जीब्रा सांसिम बाराई बाव बाई मुंबई सहरनी डॉक्टर डी.वाई. पाटिल स्टेडियम ऑफ ICC हिंजा सनी गेलेनाया दिने ऑस्ट्रेलिया जम भारत आगे लेगन।